खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ बारा गोलाव बुंनाय नङा ससेल' बावहायनो माखासे बाथ्राया एसेब्लाबो बुंलांगोन साख्रिनि मोनसे ओमफ्राय रनजित बसुमतारीनि मोनसे रनजित बसुमतारीखौ नैबे प्रिया बसुमतारी गावनायनि सायाव माबा माबि होनलायलांबाय बोरैबासो मोनबाय आं मा जानांगौ जुदि खौरां सेटेलाइट चेनेलाव होनायफोरबायदि जुदि थारैनो नंमारगौबा 5 बोसोरा पावारा जोबनाय लगे लगे थांदो दे आरामाव थाहैदो रनजित बसुमतारी बेसो आरोखि ना थांना नायहैगोन जों सम खबर लाहैगोन नोंखौबो जेल सिङाव हाबना थानाय जागोन नालाय बे समाव अब्लाना जोंबो एसे सम थांना नायहैगोन नोंनि जाना बुंलायगोन दे आं अब्लानि समाव माने मोजांनो बुंथारगोन बेफोरबायदि आरोखि दा जाय बुस्थुआखौ नोंसोरो रायखांदाव खायदावनो गारायाथ' दा एसे फिसायैनो एसे गिदिर जानो हमलांदों दिनै रनजित बसुमतारीनि खुगा दा बुंनो थाङोब्ला बारासो जायो रनजित बसुमतारीया दिनैहाय इलेक्शननि नामावहाय ना गोबां बुस्थु रायखाङो बियो बै समाव दावराव खालामग्राया सोर नंगौना नङा बेफोरबायदिखौ रायखांग्राया बे एकदम फेरेंगायानो रनजित बसुमतारीयानो दा गावनियावनो गोग्लैबायना दा केसानो जाय जिनिसा दिनैहाय जाय मानसिया दिनैहाय उदाङै फैनो हाया उदाङैनो ओंखारनो हाया गावबो जे बेयाव एसेब्लाबो माबा माबि जानानै दङ बेफोरबायदि जिनिसखौ रायखांबाय थायोब्ला गावबो जे गावनावबो जे नांगोन दैया जे एसे नांदेरहैगोन रिजेरहैगोन बेखौ एसेबो बुजियाखै बियो आं पावाराव दं आं 20-30-100 बोसोर आङो आंनि पावारा फाफ्लियावनो थाबाय थागोन बेखौ सानदोंमोनदां बियो एक्सुअलि बियो राजनितिकआव एकदम टटेलि जिर' जेबो मिथिया बुजिया रोङाखौनो होनगोन आं बियो लेखायाव गोरों जानो हागौ न' डाउट रनजित बसुमतारी लेखायाव नों बिराद गोरों बहाबा लेक्सारार मावलायग्रा आं बेखौ मानिदों किन्तु राजनितिकआव राजखान्थियाव नोङो टटेलि जिर' रोंखाथारा होननानै बुंजायो थ' बे टपिकखौ आं एसे दोनथ'नि दै नांगौब्ला दाहाय सानजौफुआव लाबोगोन आं बेखिनि बिनि माखासे भिडिअखौ सोर मा अबस्था जादों नङा होनबा साख्रिनि बेलायावहाय दिनै साख्रिनि बेलायाव रनजित बसुमतारीया मा गावनि फिसाजो ना बुंनो हामामोन सरि क्षमा खालाम रायजोफोर फिसाजोनि बाथ्राखौ लानानै बुंनाय जादों दिनै बिथांनि गथ' मोननांगौ थिगैनो दं आं मानिदों बिथांनि फिसाजोआबो बा बिनि फिसाज्ला फिसाजो 100 जन दङब्लाबो साख्रि मोनजोबनांगौ आं मानिदों नाथायबा बे जुदि बर' हारिनि मोजां जुदि सानोमोनब्ला बर' जाथिनि बर' हारिनि खैदां खैफोद बेफोरखौ जुदि सिन्था खालामोमोनबा आरो रनजित बसुमतारी एम बायदिया थाखानि मा अभाब खोनानो मोन्दों बिल्डिं गंसेया बिना थाखा फैसानो बुंफबजोबनानै थानाय खोनानो मोन्दों सम माब्लाबा खोनानो मोनो सोरबाया न'खरनि ना सोरबा सासेया बहाबा थाखा दोननायखौ सोरबा सासेया न'खरनि मानसिया थैनि व्यक्ति ब्लाड रिलेसन बै व्यक्तियानो बे फैसाखौ लाना ब्लड थाङो होननानै जोङो खुगा खोनानो मोन्दों होनबा दिनैहाय बेफोरबायदिया बे न'खरनि मानसिया माबोरै साख्रि मोनथावो आं बुंफिनदों रनजित बसुमतारीया जुदि बर' रायजोनि प्रति अननाय दङब्ला बर' जाय व्यक्ति जोंनि लाइमोनफ्रा न'खरफ्रा दिनैहाय अबस्था गैया बै व्यक्तिफोरनो गावनि फिसाजोनि मुङाव जाय साख्रिया फैदों बे साख्रिखौ फिसाजोनि मुंखौ दानना होनानै बै बे गैयि न'खरनो होना होयोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो रनजित बसुमतारी खारन नोंसोरबायदिया दिनैहाय 5 बोसोराव मा थाखा बुथुमना लानो हायाखै खोनानो मोन्दों नोंथांनिया बहुद जायगायावनो दिनै हा बिल्डिं बेफोरबायदि जोङो रायलायसोगारनायखौ जों खोनानो मोन्दों दिनै क'क्राझार बायदियावबो मेरला हा जाबाय बिहा दिनै बहाबा हा बायना लादों बेफोरबायदि खोनानो मोन्दों बेफोरबो थानांगौ सासे एम हिसाबै नाथायबा नों जुदि
नोंथ' सानसे समाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस गावनि बिसि बिसा गथ' गथाय नागारनानै म्यानमार बायदियाव दिनै नों थांना थाहैदोंमोन बेफोरखौ जुदि सानोब्ला नोंनि न'खरनि साख्रि मोननाया देरसिन नङालै रनजित बसुमतारी मोनथिबाय बे नोंनि न'खरा साख्रि होनाया बे देरसिन नङालै मोनथिबाय सोरबाया होदोंबा होथों बुंनांगौ जेबो गैया नाथायबा नोङो जुदि हारिनि प्रति जाथिनि प्रति सिन्ता खाथारा जुदि दङब्ला बै साख्रिखौ नोंनि न'खरनिखौ दानना होनानै बै सोरबा सासे गैयि न'खरनो होनानै होगोन होननानै आं सानो आरो एनडिएफबिनि न'खरफोरनो जायफ्रा मुंख्लं जानानै थांनाय बै न'खरफोरनो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन दालाय बहाथो रनजित बसुमतारी नोंनोथ' माबायाव बुंदोंमोन ना केम्पेइन समावहाय मा जाखो बेफोर ओरैनो खुगायावल' थिफुथला बाथ्रा जायफ्रा इउपिपिएलआव थागोन बै बेक्तिफ्रा माने जीवन माने जोबजासिमहालागै बियो न'खर सोलिलांनो हागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नोङो बिपिएफआव थायोब्ला दान्दिसेनि थाखायल' बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नोङो सावरायग्रानि सायावबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन नोङो लाजि रोङाखै नों रनजित बसुमतारी नोङो माबे जायगानिब्रा नोंलाय एफाराब थार्द क्लास नों गहपुरनिनो जा कार्बि आलंनिनो जा दिनै कार्बि आलंनि मानसिफोरा दिनै बिटिसिआव दिनै संसार जानानै मोजाङै संसार जानानै मोजाङै गोरोबनानै दं एनडिएफबिनि मानसिफ्रानो दं दिनै बेसेबां रायजो राजाजों गोरोबनानै दं गामिनि नियम निति मानिनानै दिनै सोलिनानै दङ नोंलाय खुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन बाथ्रा बुंनानै नोङो लेथ्रा खोथा बुंगोन नोङो दुनियानि थार्द क्लास बाथ्रा बुंगोन नोङो इएमनि जयगता गैयाखौनो होननानै बुंगोन नोंखौ मा बे बिथिङावलाय माथो मा खालामदों एनडिएफबिनि मानसिफोरखौ दिनैहाय नोङो मानो साख्रि होनाया नोंनि खाथियावनो आगदा आगसि थाफाग्रा सब समाय थाफाग्रा बेंटलनि आं मुं मख'नो सानाखै बै बेक्तिनि मुंखौलाय मानोथो सोना होनो हायाखै नोंलाय लाजि रोङाखै नोङो थोद बेफोरबायदि थार्द क्लास इएम बेफोरबायदि जों नुफेराखै एनडिएफबियाव जायफ्रा दुखु खस्थ' लाफेरि गुलि अरनानै ओंखाम बोथिसे रसा नाङा लाफानो थानाङै बेफोर बेक्तिफोरासो दिनैहाय एगजामपोलाव दिनैहाय नै गबिन्द चन्द्र बसुमतारी बेबो एनडिएफबिया माब्ला डिस्ट्रय जागोन बेखौ सिन्ता खालामग्रा रनजित बसुमतारी माब्ला डिस्ट्रय जागोन एनडिएफबिया बेखौ सिन्ता खालामग्रा बिथां रनजित बसुमतारी मोनफोर बायदियानो गबिन्द चन्द्र मोनफोर बायदियानो आं बुंनाय राव नङा दै गबिन्द चन्द्र बसुमतारीनि रावखौ दिनै बियो सार रन्जन दैमारियानो जेब्ला आं बांलादेशनि केम्प कामान्डार जायो केम्पआव आं लिड खालामो एभ्रि मान्थ आं बांलादेश ढाकायावहाय रन्जन दैमारि सारखौ आं लोगो मोनो बे बाथ्राखौ दानसोराङाबो मोनथिगौ दै दानसोराङाबो बिथाङाबो मोनथिगौ गबिन्द चन्द्र बसुमतारीया जे बिथांखौ जे लाना थांना ट्रेनिं होनो मोनासै थेवबो बियो दिनै बेसेबां थाबोदों खिन्थु बियो डिस्ट्रय जानाय माब्ला जागोन बेखौ नायगासिनो दंमोन गावनि बेक्ति सार्थ खोथाखौ सानग्रा बिसोर जायनि जाहोनाव दिनै नैबे अबस्था दिनैहाय जे एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं इउपिपिएलआव जेसेबां सोद्रोमाफोर दं दिनै बेक्तिफ्रा दिनै बुंनो हमदों मिडियायाव सफैयोब्ला रोखा रोखा बुंनानै होगोन एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा नायबायल' था प्रमद बर' नोंबो खोनासंनानै ला मोनथिनानै लानाया मोजां एनडिएफबिनि सायाव दिनै एनडिएफबिनि एकटजोंनो नों दिनैहाय साख्रि होगोन बायदि रोखोम होगोन होननानै दिनैलाय माथो होखो सोर साबेसेनियालाय फैखो प्रमद बर'नो जायफ्रा लिस्ट हैदों बिसोरना फैदों रनजित बसुमतारीना जाय हैदों बिथांमोना फैयाखै होनोबो हानायबो नङा थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय माखासे बे साख्रिनि सायाव गोबां बाथ्रा गोबां खोथा बर' रायजो राजाफ्रा बुंलायसोगारदों आरो खौरां बिजोंनो फेसबुकनो बेफोरबायदियाव गोबांनो ओंखारलायसोगारदों सासे मादैनि बेसेबां दुखुनांथावना इउपिपिएलनि सासे हार्डकर इउपिपिएलआवनो थानानै परिबर्तननि मुङाव बेसारा मादैया हाबदोंमोन इउपिपिएलआवबो दिनै बे मादैया मा बुंदों फेसबुक आं बुंलायनांगौ दरखार गैया बेखौ फेसबुक पेज जेब्ला नों फेसबुक नायगोन अन खालामगोन अब्लानो बयनिबो बाथ्रा बुंनायखौ जों नुलायबाय थायो बाथ्रा बुंनायखौ जों खोनायो नुयो इउपिपिएलनि सायाव मा बाथ्रा बुंदों होनबा दिनै मा अबस्था नेक्स्ट 5 बोसोराव नेक्स्ट टाइमाव फैनायनि लाइनखौनो नुहुराखै आङो इउपिपिएलआबो सरकार दागोनखौनो नुहुराखै
रनजित बसुमतारीखौथ' आं दाबो खावलायगोन उनावबो खावलायगोन बिथाङा बहाबा गेले UPPL नि सोरबा निसिमायाव जुदि UPPL नि सोरबा सासे लकेलनि UPPL खौ जुदि होयोब्ला बुंनांगौ आंहा जेबो गैया नाथायबा रनजित बसुमतारी बायदि थार्ड क्लास EMआ जुदि बावहाय फैयोब्ला रायजो राजाखौ आं खावलायगोन नोंथांमोना भट दाहो बिनि जायगायाव सोरबा सासे UPPLआ होदोंब्ला बिनोनो होनाया मोजां जागोन बावखुंग्रि समस्थियावबो दिनै बिथाङा गेलेनो थांगोन होनना बुंदों दिनै बावखुंग्रिनि रायजो राजाखौबो आं खावलायगोन नोंथांमोना जायगानिनो लकेल सोरबा केन्डिडेट होनानै होयोब्ला मोजां जागोन UPPL नि सोद्रोमाफोरा नाथायबा रनजित बसुमतारीया UPPL नि जानानै जुदि बावखुंग्रि समस्थियाव जुदि गेलेहैयोबा बावखुंग्रिनि रायजो राजाखौबो आं खावलायगोन नोंथांमोना बे रनजित बसुमतारीनो भट होनानै देरहाहोनानै लायोब्ला नोंथांमोना गावनि आथिङावनो दानना लानायफोर बायदि जागोन जौगाथायनि बिथिङाव जेबो मावाखै 14 चिराङाव मा मावदों बियो सोर साबेसेनो साख्रि होखो सोर साबेसेनो मा खालामखो सोर रायजो राजाया दिनै गैयि न'खर जों बर' नैबे 14 चिराङाव हाजो एलेका हाग्रा एलेका बे एरियायावहाय फरेस्ट एलेका बेफोरबायदिनि मानसिफ्रा दिनै जायोब्ला गाबोननि थाखाय सिन्था खालामनो गोनां बिनि गेजेरावबो दिनैहाय रायजो राजाफोर मालाबा लोमजागोन साजागोन बेयावबो थाइसे थाइनै एसे एनै बिनो थाङोब्ला मोजां राव बुंहरा रनजित बसुमतारीया आंनि राव नङा बियो 14 चिरांनि फरेस्ट एलेकानि रायजो राजाफोरनि राव बेफोरो दिनै बेफोरबायदिखौ नायाब्ला बेफोरबायदिखौ सिन्था खालामाबा होनबालाय नोङो बियो 2-3 बोसोर दिनै बे म्यानमार हाग्रायाव मानोथो थैथाबहैयामोन मा खालामहैयामोन बावहाय मानोथ' रसा नांहाबनानै थाहैयामोन बेलाय रनजित बसुमतारीयालाय बे रायजो राजानि दुख सुख रायजो राजानि दुखु सुखुखौ जुदि बुजि मोनाब्ला म्यानमार हाग्रायाव मानो थांना थाहैयामोन बियो मानोथो सिलाय हमनानै बियो थाहैबाय थाहैयामोन बेयाव मा नागिरहैबाय थायामोन बे हाजोआवलाय मा नागिरहैबाय थायामोन म्यानमारनि हाग्रायावहाय बेफोरबायदि ओंखायनो रायजो राजाखौ आं खावलायगोन रनजित बसुमतारीया जेराव गेलेहैगोन बेयावहाय रनजित बसुमतारीनो भट होनानै लाब जानाय नङा बरंस गावबा गावनि आथिङाव दानना लानायखौ जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि